दहाय ए बिबेनाव थाहैबाय ना माथो ना थाहैखायो खोमा इहायनो औ हजोंनो बिबैमोनावनो थाहैसै जेनेबा मा होनो न'आबो बहायबो गैथ'वा दा न' लुनो हाबा फैफिनगोन ओमफ्राय हौवायालाय माबायदि थायो हौवायालाय बाहेरायाव दंहैयोमोन थाखा फैसा थाइसेबो हरा नालाय थाजेननाय समावनो फैसा बिहरबाबो हरासै ए मानो इदिनो बेलाय माहाबा दादगारिनि हिनजावजोंसो फेसबुकफ्रावबो आगारलायनाय मानाय मोसानाय मुसुरनाय मारैथो इदि गाव गावनि हिनजाव फिसाखौनो थाल लायै जाखो बेलाय इउटुबाव होयो ना माथो इउटुबाव बे दादगारिनि हिनजावजों मोसालायनाय मालायनाय इदि फट'फोरखौलाय मोननानैसो माबादोंदां इदिथ' लोगो मोनलायाखै खोमा मोननायालाय ओमफ्राय अब्लाबो माबायो आरो मानायहेन बायदि फट'फोरखौ खेबनो मोननायथां माथां खालामो आरो ओमफ्राय नों मोजाङै हामदोंमोन ना माथो स्मेलिंआलाय सिजारिंसो सिजारिंआवनो इदि खालामबाय आरो हौवायाबो माने इदि जादों बै थाजेननाय समावहाय बिराद माबा माबि जानो लुबैयोना बे टाइमावनो फैसा बिहरबाय थादोंमोन थांनानै ओमफ्राय जेनेबा थाया जाबाय थाबाय खनसे खालामनायनिफ्रायनो ओमफ्राय दानिया उदै सादों होननायखाय आङो सरखारियाव लांबाय स्कुलावनो ओमफ्राय बेंथलाव लांनानै आङो फारसेनिफ्राय खिथाजोब्बाय सिगांहाय खनसे वास खालामना होदों बिनिफ्रायनो थाया उदै सायो इदि होननानै बुंबाय नालाय दा बिनिफ्राय डाक्टरा आंखौ रायबाय ओमफ्राय रायनायाव आंबो होनबाय दे आंनिनो भुल जाबाय सार मा खालामनो आंबो मेट्रिक होफिनथों होननानै गारनानै होनाय जादों होनबाय नालाय ओमफ्राय सिरि थाबाय बैसो उन्दैयावनो थांनाय जादों होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय मानिबाय ओमफ्राय मानिनानै दा मुलि हरबाय सानथामनि ओमफ्राय सानथामनि मुलिखौ लोंखांनानै फैफिनबाय मुलि लोंनानै माबायदिथो जाखो होनबाय मुलि लोंनानै जा गोबालाबायबाय आरो ओमफ्राय दाना मुलि लोंनानै जा गोबालाबायदों बिदि होननानै खिथाबाय ओमफ्राय जेबो नङा नर्मेलि थिगैनो दं होनदों आरो ओमफ्राय इदि सिकित्सा खालामनायजों ओमफ्राय स्माइलिं बिफाजों बे हौवाजों ग्रोब फैनाय जादों ओमफ्राय ओमफ्राय बाहायबो गावबो नांला होनबाय थाबायमोन बिबैमोनहानावसो दानि थानाय बिबैमोनहानावसो थांखादोंमोन ओमफ्राय फैसा हरदोंमोन दा 10,000 ना बेसेबांबा हरदोंमोन दां हौवाया बे टाइमावहाय ओमफ्राय मबाइल लादों आरो 8,000नि ओमफ्राय हौवाया आरो फैयाबा फैया मबाइलखौ लानानै फै नाङा जबरदस्ति खालामा होनदों आरो ओमफ्राय बिबैमोनाबो बुजायबाय मोजांबाबो गाज्रिबाबो फारसेनि बिया जानायखौ नागारनो थां होननानै ओमफ्राय फैबाय फैनानै बिदिनो जोंजोंसो उन्दुफादों बावबो ओमफ्राय हरनैसोल' उन्दुदोंमोन दां हौवाजों ओमफ्राय बिदिनो होनबाय ओमफ्रायथ' नंगौ ओमफ्राय बै माबानाव लांबाय आगस्टिनाव लांनायावबो नर्मेलानो माथो थिगानो इदि होनदोंनो आरो हजोंबो ओमफ्राय आरो बाहायबो देखायफैबाय नर्मेल थिगानो होनदों थाथाराबा हौवाखौबो ट्रिटमेन्ट खालामनांगोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय फैनायाव खिन्थादोंमोन ओमफ्राय आंना सिगांनो थाखादों मानि खालामलायनांगौ बेलाय इदि होनदों आरो ओमफ्राय बिदि होनबाय नालाय ओमफ्राय बोरैबा थालांबायबो ओमफ्राय थाबायबो दाना जि मास मोनसेसो ओमफ्राय बे गावसोर थानायावनो हौवा फैनायावनो आंहा हिंसा जादों समान जाखायो ओमफ्राय आंखौ सोंबाय आयै नोंनिबो हिंसि जाबाय होनबाय ओमफ्राय औ दाखालिनो जानानै जोब्बाय होनबाय आयै आं हिंसि जानाय जासिमां जि लाद्रा थांनाय नुदों आंना जाखानाय नंला बायदिसो मोनबाय आं आयै होनबाय आं होनबाय अरजाला दे थाथोंसै होनबाय आं ओमफ्राय उनावहाय बिदि हौवाया थांनानै मास मोनसे बायदि 1.5 मास बायदि जानानै जि फैसा बिहरदों आयै ओमफ्राय दाने मोदोमाव थानाय समाव मा जानो लुबैयाबा माबा मोनजायैखौनो जानो लुबैलाबायो ओमफ्राय दाना आइमोनाबो फारसेनिफ्राय बायनांगौ माइरं दैरं आंनि जानो लुबैनायखौ होजोबनो हाया होननानै बिहरोनो बे दादगारिनि हिनजावा
बिमा बिफा गैयानो फैसा नांगौ जादोंनो आं दाहार हरनानै दोनदों नोंनि नमा नोमफानाव जाथ' इदिल' होनोनो इसोर दाहार हरना होदों होनबावोसो औ दाहार हरनानै होदों होनदों नामा ओमफ्राय बिदिनो फैसा बिहरबाबो हरा दाने गोसोआ बोरैबा जाबाय दा बे गावबो ओमफ्राय दाना होनबाय फैसाबो बिहरा माबो बिहर फैसा बिहरबाबो मा बिहरबाबो हरा मामा आं गारनोसै नामा होनबाय ओमफ्राय आं होनबाय सिगांबो सासे गारनायनि थाखाय थायाखै आंखौ बेसेबां रागा जोंदों गारना होदों मादों बिनि थाखायनो दावराव जायो होननानै बुंबाय आरो दा मा गारबावनांगौ बे लायाबा लाया देनां आं लाखिगोन नांगौबा होननानै बुंबाय आं नांगौबा आं लाखिगोन जेबो नङा होननानै बुंबाय आं ओमफ्राय दाना बिजि मास मोनथाम जाबाय दाना बिजि थुनायाव दाना बिफानि डकुमेन्टस नांगौ जालायबाय बिदि जादों ओमफ्राय दाने गुवाहाटिनिमोन होनबाय गुवाहाटियाव थुजाहैयाब्ला बाव जेबो थुजानो मोना जाहैदों ओरैबायदि टेनसन जाखादोंलै ओमफ्राय दाना डकुमेन्टसानो जेबो गैखा हौवानियाबो आंसोबो आधार कार्ड बानायना होदों आधार कार्ड एकाउन्ट इदि बानायना होजोब्बाय कार्ड सोस'ना होजोब्बाय आंसोबो बिदि जादों ओमफ्राय दा दाख्लै फैदोंमोन ओमफ्राय फैनानै थांफिनबाय बिजि दङना ओमफ्राय मानसियालाय दै गुजुआलाय हरनिफ्रायनो थिगखोना बायखादों उदैया साखादों ओमफ्राय मानसिया गिदिंनो रोङाखै आथिंजोंसो मोनो मानसियानो उल्थासो औ नङाबालाय नर्मेलैनो हामगौमोन खोमा आरो बे माबाया बायग्रोजोब्बायना दै गुजुआ औ ओमफ्राय दाने जानाय बायदि जाबाय बेने औ ओमफ्राय दाने लांबाय दाना हरावसो मोनहैबाय हरजों हर लांबाय आंबो फैसा दाहार बिबायबाबो मोनासै बाल ओमफ्राय फैसायालाय थिगखौनो बिना दोनखादों आङो बायसान्सनि फैसा नांगौ होननानै बिदिनो 10,000सो बिखादोंमोन आङो ओमफ्राय 10,000सो बिनायाव 5,000ल' होनबाय ओमफ्राय जि हाखु दाखु बोरमा बिमा फानबाय आङो दाउ फानबाय ओमफ्राय दाने दोनबाय ओमफ्राय दाने बिसोरनोबो मास्टार मानसि दा फैसा दिरुननो थांनाया लेट जाबाय होननानै थांफिनबाय आरो अखानायसो मोनबाय ओमफ्राय दाना बिदिनो गावसिनि रेसन कार्ड बानायदोंमोन दा बेखौ आयुष्मान कार्ड बानायबाय हाखु दाखु 500 थाखा होनानै ओमफ्राय बे जोंनि आयंनि फिसाला दा साख्रि मावनाय दङ दा जोंहाय लिंक खालामबाय आयुष्मान कार्डखौ ओमफ्राय लिंक खालामनानै ओमफ्राय 20,000सोआवनो जाबाय हौवाया दाख्लै फेसबुकाव नुदोंनो ओमफ्राय दाना फेसबुकाव नुनानै आंनाव बेलेगनि नाम्बारजों फन हरदोंमोन मानसियालाय माहा दं माहाय गैया होननानै ओमफ्राय सोर मानसिखौ नांगौ जादों होनबाय आं दालाय एसेबां बिपदनि समावनो जुदि थाइसे थाखाबो सहाय गैयाबा दालाय मानो मानसि नांगौ ने बेखायनो दरखार गैला होननानै बुंबाय आं ओमफ्राय दाना जि आंखौ बे बेंथलावहाय माबा फैदोंमोन दा प्रमद बर' फैदोंमोन दा मिटिं जादों बेवहाय फट' खेबजाबाय आङो नोंनि आदैया खेबबाय दाना बेखौ बोरै बोरै मोनखो दाना आंखौसो हगारना होबाय बाल दाना मबाइलाव बिदि जादों ओमफ्राय दाना मा जाखो गावनि माल माथाखौथ' लांफै अरे माथो होननायजोंथ' जेबो होनाना दे दायाथ' जाया नङा जाबाय दा आराम फिसा मोनबाय फिसाफोरखौथ' अननानै थाफैनो हायोना बियो अन्थाव बाथाव फिसा जादों मा नानानै बिदि खेबना हरनांगौ ओमफ्राय लासिं सिं ब्रेन्सनो ओमफ्राय मानसियाबो बिराद माबालै जि माबा आंखौबो गाज्रि डायलग होयोनोलै माबा खुनजोआबो आबु गिदिर मा गिदिर हमनो रोङा दां आफाया बिदि होननानै बुङोनो फिसाजोनि मोखाङावनो बुलायनाय जादोंमोन दा जोंनाबो गावसोर थानायावनो आदैयाबो बुयो नालाय बाल ओमफ्राय बावनो बिदि होनलायो आरो औ बेखायनो आंबो थाथोंसै नागारोबा नागारसाथोंसै होननानै बुंबाय आंबो नागारना मायो नागारथोंसै बिनिथ' फिसा मोनखाबाय नांजानाया ओमफ्राय फिसा हिनजाव दा ना हौवासा बिदिबालाय नांजाला देनांहाय बे फिसा देरसान्दि जेनेबा फिसाफ्रा मावनो हासान्दि नोंसोरल' एसे माबादो ओमफ्राय जेब्ला फिसा देरनानै हारसिं थानो हायोबा बे फिसाजोंनो जानो हाबायना गाव आथिं आखाइ थासान्दि फिसा देरगौ हैनो हागोन ना खागुना थिनालि होनदों